जासिगोन अननानै आखाइ खबना होदो नानिनि थाखाय दानो बे समावहाय जों मोसानाय दिन्थिनायनि नर्थ कान्टारबिरि चर्चनि सानडे स्कुल ग्रुप बादायलायदों आरो बिथांमोना सोर फार्स्ट थांगोन अन्थाव बाथाव मेथाइ एकदमबारे बादायलायनाय होदों माबा ड्रेस गाननानै दंगासिनो दं गोजाननिफ्राय गोजानथा जों बेखौ नायनो नर्थ BCYC कान्टारबिरि प्रग्राम चर्च जागासिनो दङ दङना नर्थ खाथियाव कान्टाबिल चिरां आरो जिल्ला बिनि उनाव जों खैलामैलावहाय खोनासंगोन जवाहरलाल नेहारु मिनि स्टेडियाम फिल्डआव मिस प्रिना नार्जारि खैलामैला सेरफांगुरि बिथाङा थामथिम जानानै था मेथाइ बादायलायनाय होदों आरो दसे नर्थ लाइबावबाय कान्टारबिरि चर्च बैसोरो सानडे बादायजोबगोन स्कुल आरो बै ग्रुप दंना जिरायनानै गैया बिसोरो गैयाब्ला फैबाय थाथोंसै जों बुजियाखैब्ला सोंहरनो हागोन सोरबाफोर ओरैनो औ जास्ट लाइभ अननानै होदों आरो आं गाबज्रिखानाय बायदि फैदो अननानै खनफैग्रोदो नोंसोरबो सायख'दो सोरनि गाराङा साबसिन जायो कमेन्टआव प्रिना हरबानो जाबाय आरो अननानै फैग्रोदो प्रिना ओरै नायलागासिनो मानसिफ्रा बेनि उनाव नर्थ कान्टारबिरि चर्च सानडे स्कुल ग्रुपआ मोसागोन अननानै थामथिम जानानै खाथियाव थाफैखा मेथाइखौबो थामथिम खालामनानै लाखा दानो बे नानिया बादाय होनायसैलाय आरो आंनि मुङा प्रिना नार्जारि आं नंगुर बेंटल सेरफांगुरि सासेनिफ्राय फैदों स्केल इ भारतनाट्यम
चिरां खैला मैलायाव BCYC आरोबाव प्रग्राम दाबो जादों जोङो नर्थ गान्दाबिलाव। खोनासंबावगोन लादांगुरि पास्टरेटनि जिया खारजि लादांगुरि लोगोसे LLC। ओमफ्राय 70th एनुवेल बाइबेल कनफारेन्स आरो BCYC निफ्राय नर्थ इभान्जेलिकेल लुथेरान चार्च माने दा इंस्पिरेसन भइस फर क्राइस्ट सिजन 17 आरोखि माने बादायलायनाय होदों 17 थांबाय सिजन ओंखायनो माने सोरानो साबसिन खनगोन दा लास्टआव माबा मेल'डि टाइमिं पजिसन ताल बेफोरखौ टाइमिं बिसोरखौ लाजोबगोन आरो ओरैनो जाजफ्रा नैबेयाव दङ सोर साबसिन खनगोन बेखौ माने सेलेक्ट खालामगोन आरोखि इयो माने जायानो विनार जागोन बेनो माने आंनि मुङा प्राइज जिया मोनगोन आरो खारजि आङो लादांगुरि चिरां। सिंगारनि माबायाव थाहैगोन स्केल दि ताल खारबा। खारबा बिथिं स्केल दि खोनासंदो नोंसोरबो एसे जास्ट लाइभ होबाय आं फैनायजों लोगोसे। सायख'दो नोंसोरबो मा जात खनदों सोरनिया साबसिन जागोन एसे कमेन्ट हरबानो जाबाय। आं दसे लाइभ होनोसै। स्केल दि ताल खारबा। खारबा लोगो मोनगोन दे अबाव लोगो हमनांगौ खोन्थाबानो जाबाय कमेन्टआवनो। एलबार्ट बसुमतारी लोगो मोनगोन। Okay, brother, okay. Hello. दानो आरोबाव जोङो खोनासंबावगोन सार सिमसन रियल फैबायनो नार्जारिनि बेजोंनो फादाबारिखौनो। गोदो ब्रकेल लानो मोन्दों जोंबो नैबे सारजोंहाय नैबे सिमसन सार सिगां बरपेटा एरिया इंस्पिरेसन टिम दानाय समाव बे सिमसन सारजोंनो जोंबो ब्रकेल लानो मोन्दोंमोन सिगां।
Halo. Halo. Ani mga Leonardo ang Ispada. थेंक इउ ब्रादार एलबार्ट बसुमतारी थेंक इउ क'क्राझारनिफ्राय नायदों आं जसे लाइभ होदों ओरैनो जास्ट एसे भइस फर प्राइज बादायलायनायाव आरो माने सोर उइनार जागोन बिसिनि गेजेराव आरो दा प्रेजेन्टलि सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आट नय दस 11 जन जानानै दङ इयाव हनै लारियाव बिसिनि गेजेराव सोर सासेया देरहागोन दा नुगोन आरो ताल टाइमिं पजिशन मेल'डि बेफोरखौ लादों आरो Monjita Narjari Laukriguri Energy Source. Monjita Narjari Iba Mazat Kungali. Akai kona Laukriguri donganya. Nelson was side high. Scale B, tau.
दाद्रा दाद्रा थाल्ला दाद्रा मेथाइनि बाथ्रा थांखि दङ मिजिं दं जायफ्रा लाइभआव गोदानै फैदों भइस फर क्राइस्ट माने बादायलायदों आरो मेथाइ सोरानो उइनार जागोन बिसोरनो माबा मोनसे प्राइज मोनगोन आरो बेयावहाय माने सिजन 17 थांबाय 17 इयार्स जाबाय आरो बेबायदि प्रग्रामखौ बिथांमोननि माबा इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनिफ्राय बेबायदि प्रग्राम लानाया थाजोबनायखाय मावदों एसे केमेराया जादोंलै खिन्थु बरिया जादों मेल'डिया दानिबा मा जाद खनफैयो भइस फर क्राइस्ट सलिड जादों गाना दोंनैसोल' नायनोसै दे रायजोफोर ओमफ्राय आं दोननोसै लाइभखौ Incoming
call from स्केल जिनिसाव जाद्राय बेखौ नायबावदो रायजोफोर जाथ'बाय दे रायजोफोर आं बायह्रायाव ओंखारनोसै माने आंना मिसेसआ बायह्रायाव ओंखारनानै दंहैथ'यो आरो लेंहरनायखाय थांनायसै बिसिनि गेजेराव गाबोनसो देरहागोन फाइनाला गाबोनसो जागोनदां बाहेरायावहाय एसे नायदो डेक'रेसना माबायदि बानायदों नायसै थिदो सरे गोजांबाय मादैया बायह्रायाव ओंखारबोबायलै आं दा दे कमेन्ट लिरदो दे रायजोफोर नै लिंहरदों न'आव गुसुखाय मा गोजांबायसो सेसलै आरो बैयाव मोनसे कनफारेन्स दंबावो बिसोरनिबो गल्डेन जुबुलि जादों आरो केथलिक चार्चनि ओमफ्राय नैबे माबानि लटार मा आरो लटारनि माने साखाथियावनो खाथि आरो नै बियो फुरा माबा गोजा दे मा होननांगौ जाखो नै ओरैहाय सेल्फि पइन्ट गोजा नै मोजां बानायना दोनदों नै ओरैहाय जुजाय नङा नों जोहोलाव होननायनि दायनि गाना हामानाय नोङो हामाय फै थो हामायनो ओरै ओंखारग्रा सोरा फैदो नोंबो माबा ओंखारग्राजों हाबाय मा गोजांबावबायसोखा आइयै माबा होननाय नामा लाइफआव बेनो नोंबा जाया रायजोफोर
सोरबाफोर नुसनाखैबा ओइखौ नायोनो अबेखौ बै गारिया मानसिसो सानदों मानसि माथा खारानि नै हा हेल' फ्रेन्ड खबसेया नै सोरबा दे बख'ना हमलांगौलै दा हमलांलाय रायजोफोर नै 50 years of golden jubilee plus point 70 years नि माबा माबि बानायनानै दोनदों नैयावहाय माखासे माबा माबि बानायनानै दोनदों आरो नैयाव ना दङ हनै ना गोथां गोथां ओइलाय दावगासिनो दं गेलेफ्रा जा गेलेबाय दं नै गेलेफ्रा नै गेलेगोन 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 जसोगोन बोरैबा लाइभ सोखारा बाबु दे सानैजों लानिया दे आं फट' खेबहोनो जाबाय आंनि फिसाजोआबो फट' लाबाय नै ना लायनायाव दङ मा थांसै नै ओरैलाय ओरैसो मोजां ओरै थाबायबो बैनिफ्राय थाबायबोनो हा नोङो नै ओइनिफ्राय मा लोगोफोर दोनथ'नोसै दे गुड नाइटसै दे बयनिसिमबो बाय बाय थ'सै दे